गिबियावनो पर्टेल मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोबाय आरो लोगोसे जिहेतु 2023 मायथाइ फैगासिनो गोदान बोसोरनि मुङैबो आरो पबित्र बरदिन क्रिसमासनि मुङैबो साफ्रोमनोबो आसाम नाङै आरो भारत नाङै जोंनि गासैनिसिमबो आङो गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरग्रोबाय आरो दिनैनि जिथु हाबाफारि भेरगाव जिल्ला बिसा बिथांमोननि दैदेननायाव सानसेनि हाबाफारि लानानै जारिमिनारि सेथि महरगिरिफोरनि बान्था राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंदों। दा बे गाजा गोमजायै खुंफुंनायनि आराव आं सान्दों आफादगिरि नेहाथारिनिफ्राय गासैबो महरगिरिफोर बिथांमोननि बिहोमा निस्सय थागोन आरो लोगोसे बे ओनसोलनि भेरगाव ओनसोलनि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सानसुमैफोर दैदेनगिरि बिबानगिरि आरो गासैबो हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंनि सिबिजाथाव हारिनिनो बिथांमोना निस्सयকৈ बे खुंफुंनाय हाबाफारियावहाय मदद होदों आं फोथायनाय दं। दा बिनि गेजेरजों जों मोनसे गोदान जांख्रिथाय लाबोनो हादों बा हागोन होननानै आं सान्दों जे उन्दै उन्दै फैबाय थानाय जायफोर रिंगु जामसा महरगिरि जानो लुबैनाय आरो हारिमुखौ फेहेरनायजों लोगोसे गावखौ दाफुंनो लुबैनाय बेवहाय माखासे गोदान सोलोंसा निस्सयকৈ थागोन। बे गोदान सोलोंसाया रोंगौथि लानानै बिथांमोना निस्सय फैदों। गोदोआव जों जेसेबांखिनि सावथुन मुलुगावहाय खामानि मावबोदों निस्सयকৈ बेफोरावहाय एफा एनैया थाबोदों थेवब्लाबो गोदोनि खामानि मावबोनायखौबो जोङो बाख्नायनांगोन। दिनै सावथुन मुलुग होननानै बुङोबा 1985 मायथाइ सननिफ्रायनो दायना मुंनि सावथुना जुरिजेनदोंमोन बर'नि जारिमिनाव फिसार फिल्म हिसाबै। बेनिफ्रायनो मुंदांखा सावथुन आलायारन 1982 मायथाइयाव नेशनेल बान्थाबो मोनदोंमोन। दा बेबायदिनो गोबां सावथुन लामायाव दिना हारि बा जिउनि सिमा खोमसि लामा टेक्सि ड्राइभार दा बिदिनो गोबां सावथुन ओंखारबाय भिडिअ सावथुनबो ओंखारबाय आरो ओमफ्राय दायो गोदान भिडिअ सावथुन फिसार सावथुन बेबायदि ओंखारबाय आरो लोगोसे सुंद' सावथुन जेनेबा शर्ट मुभि बेबो ओंखारबाय। गासै जोंहा सावथुना दायो आथिखालावहाय जोंनि जिहेतु बिसानियाव साफानाय हिसाबै 600 सावथुन दायो जानो थांगासिनो दं आरो दा बे सावथुना थोजासे नङा आरो थोजासे नङिनि जाहोनबो थानो हागौ। जों जुरिजेननायनिफ्राय बेबायदि सावथुन दिहुननायाव मोनफ्रोम बिथिंनिफ्राय जों मदद मोननो नांगौमोन बेफोरबायदि मददखौ जों मोननो हायाखै। दुखुथिया होननानै बुंजागोन खाबुल आखुरा होननानै बुंजागोन दिनैसिमबो जोंहा फिल्म हलानो गैया। ओमफ्राय बर' बिजोंखौ फेहेरनायजों लोगोसे हारिमुखौ फेहेरनो थाखाय टिभि सेन्टार रेडिअ सेन्टार FM सेन्टार दा बिदिनो इलेक्ट्रनिक मिडियाजों फकास खालामनो टेलिकास्ट खालामनो ब्रडकास्ट खालामनो जोंहा बेबायदि सावथुन मुलुगाव खामानि मावनो थाखाय बिजों मोजां बिजों जों मोननो हायाखै। जायनि थाखाय सावथुना दायो दिनैनि नैबे लेभेलावहाय सफैदोंब्लाबो माने आरो नांबावगौमोन जाथ'वाखै। दा ओंखायनो फैबाय थानाय समफ्राव जों गसा थैदों निस्सयকৈ जोङो थांनाय समफ्रावहाय जायखिजाया सरकारि माबानिफ्राय हेफाजाबनिफ्राय जों मोननो हायाखैमोनब्लाबो दा गोदान फैनाय सरकार बिटिआर सरकारनिफ्राय एसेब्लाबो हेल्प मोनगोनखौ जों सानो। बिथांमोना खोथा होदों थांनाय बोसोरावनो नोंथांमोननि जोङो जिल्लायाव गंसेब्लाबो मिनि सिनेमा हल लुफुंनानै होगोन। दा बिथांमोननि थांखिया जुदि जाफुङारोब्ला सिनेमा हल थायोब्ला एबा टिभि सेन्टारखौ जुदि जों खमसे खम जोंनि बिटिआर ओनसोलाव हायाब्लाबो बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेल नांगौब्ला दिल्लीयाव थायो ना गुवाहाटियाव थायो थाथोंमोन दा बुंनांगौ खोथा गैयामोन। बर' बिजोंनि टिभि सेन्टार जानायमोनब्लाबो जोंनि रिंगु दामसाफोरखौहाय जोङो बेवहाय फकास खालामनो गोरलै जागौमोन आरो दा बेफोरबायदि खाबुआ जोंहा एसे थालांदों बेफोरखौ जों मोननांगोन। आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि दिनै गोदान जाय बे हारिमुआव खामानि मावनो ओंखारदों बिथांमोना एसे गोदोनि बायसा नङाब्लाबो जिहेतु दायो कम्पिटिसन मुगा जाहैबाय माने कम्पिटिसनसो जोङो माने कम्पिटिसन खालामनानैसो जों थांनांगोन। दिनै नेसनेल लेभेलाव कम्पिट खालामनो थाखाय जोंनि सावथुना स्टेन्डार्ड लेभेलाव जानांगोन स्टेटास गोनां जानांगोन। इन्टारनेसनेल लेभेलावबो जों कम्पिटिसन खालामनो थाखाय जोंनि सावथुना साफिसियेन्ट माने टेक्न'लजिजों माने आप टु डेट जानांगोन। बेबादि जुदि जानो हायोबा जोंनि सावथुना दा जेसेबांखिनि स्टेजआव दङ बेनिफ्राय गोजौ थाखोआव जों थांनो हागोन आरो जोंनि जेनेरेसनफोरखौबो जों मोजां रोखोमै दाफुंनो हागोन। दिनै जों जेनेबा हलिउड बलिउडनि खोथा बुङोब्ला जों आसामनिफ्रायबो गोबां आर्टिस्टफोरखौ जों नुनो मोनो खिन्थु जों बर' समाजावहाय दासिमबो मुम्बाइआव थाहैनानै इस्टाब्लिश जानाय दासिमबो माने हलिउडआवहाय थांनानै गावखौ दाफुंनाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव जारिमिनानो गैया। दा बेखायनो बेफोरबायदि परिबेगा जाहाथे फैथों बेनि थाखायनो बिसाखौ
माने 2014 मायथाइयाव जों दाफुंनाय जादोंमोन आरो बेनि थांखिया बे नङा जे दुलाराय हारिमु आफाद थानायनि इयुनावबो जे बिसाखौ जों गोदानै थांखि लानानै दाफुंदों बे नङा जे जोंनि माखासे सावथुन मुलुगाव आर्टिस्टफोरनि गेजेराव थानाय माखासे गेना गोरोन्थि आरो लोगोसे मावनांगौ खामानि बेफोरखौ थोंजोङै जों मावफुंनो हानायनि थाखायनो जों बिसाखौ दायो आफाद हिसाबै दानानै खामानि मावलांदों बिसा दानायनि उनाव बर' सावथुन मुलुग जिहेतु गोबाङानो सावथुन बानायो दा बेखौ माने बिसाया बे सेन्सारनि बेलायावबो जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै दंबाय थायो दासिमबो जों सेन्सार बर्डआवहाय मेम्बार हिसाबै जों लाखिनो हायाखै बे थानो हायाखै थ' सेन्सार बर्डआव माने स्टेटनि मोनसे बर्ड बेयो बे बर्डआव जुदि जोंनि जायखिजाया जोंनि माहारिनिफ्राय सासे गोरों मानसिया बेवहाय मेम्बार हिसाबै थानो हायोब्ला बोसोरफ्रोमबो जेनेबा सेन्सर बर्डनि गेजेरजों माने नेसनेल लेंगुवेजफोरनि माबा जायो सेन्सर जायो आरो लोगोसे बेयाव सेलेक्सन जायो बे सेलेक्सनाव जोङो जोंनि मुभिफोरखौहाय साबमिसन हरनो हायो सर्ट मुभियानो जा लं मुभियानो जा टिचार फिल्मानो जा बा भिडिअ फिल्मानो जा बा भिसिडियानो जा मोनफ्रोमबो बिथिङाव जों हरनो हायोमोन खिन्थु बे हरनो थाखायबो जोंहा एसे माने अभाब जाना दङ आरो जेनेबा आरो बिथांमोना थाब जोंनि फिल्मफोराहाय साबमिसन लानो थाखाय उसुबिदा खारन चेनेल गैया जाहैबाय दा बेखायनो नोंथाङा सोंनाय बादिनो जोङो थांनाय 2 बोसोरनि आगोलनो बिसाजों लोगोसेनो रायलायनानै दुलाराय हारिमु आफादनि दैदेननायाव जोङो सानैसो मानसि बेवहाय मेम्बार हिसाबै हरनाय जादों दासिमबो एप्रुभेल मोनाखै आरो बुंनाय जायो मख'नो गोनां जे दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जुगेन्द्र ब्रह्म दुगेश्वर ब्रह्म बिथांखौबो जोङो मेम्बार हिसाबै मोनजानो लुबैदोंमोन जों हरदोंमोन आरो खिन्थु दासिमबो एप्रुभेल जों मोननाय जायाखै दा बिनि माखासे सिङावहाय मायाबाफोर थानोबो हागौ जिहेतु जोंनि माने माहारि हिसाबै जाथि हिसाबै बेयावल' नङा गुबुन गुबुन बिथिङावबो जोङो डिपेन्ड जानानै दङ दिनै स्पर्ट्स बेलायावबो जोङो जुदिअब्ला जोंनि माने स्टेमिना थानाय गथ'फ्रानो पटेनसियेलिटिस थानाय माने गथ'फ्रानो दिनैसिम जेनेबा मोजां रोखोमै प्लेटफर्म मोनजोबनो हायाखै बेखिनि मोनदोंब्लाबो बेयो साफिसियेन्ट जायाखै आरो दा बेखायनो नैबे बेलायाव हयथ' जों बेबायदिनो माने दोनखोमानायनि थाखाय हरियन्त थाबोबायनोबो हागौ अब्लाबो जों बेखौबो गिनांगौ बा फासायनांगौनि खोथा गैया जोंनिफ्रायबो जों जुजिनांगोन आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोननि गेजेरजों जे दिनै बिसायाल' खामानि मावनांगौ खोथा नङा हारिमुनि बिथिङाव जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादाबो हारिमु आयदाखौ लाफानानै गोबां खामानि मावबाय थादों बिथांमोनाबो हारिमु फेहेरनायनि बेलायावहाय आरो माखासे समयसाखौ समाधान खालामनायनि बेलायाव खामानि मावनांगोन दुलाराय हारिमु आफादाबो मावनांगोन आरो जों बिसायाबो मावनांगोन आरो बिआरटायाबो मावनांगोन बिआरटा माने बर' रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सियेसन बेबायदि दा बेखायनो जों खौसेयैनो दाख्लै थांनाय 7 डिसेम्बरावहाय बिआरटा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो ओमफ्राय जों बिसा खौसेयैनो जों जौथुक भाबै रायज्लायनाय जाबाय जों खौसेयैनो जोङो नांगोन आरो जोंनि जिखिनि समयसा दं समाधान खालामनांगोन